नंगौ 24थि जि बिटिसि एकर्ड सान फालिनाय बेखौ जों उदालगुरियावहाय जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों फारिलाइ लादों आरो इतिमध्य जोंहा बड'फाखौ जों इतिमध्य बिबार बावखांबाय बेनिफ्राय बिटिसि आन्दलनावहाय जाय बर' फिसाफ्रा गावनि जिबनखौ बावदोंमोन गावनि जिउ बावदोंमोन बिथांमोननोबो जों फुल बावबाय बेनि उनाव थामथि प्रग्राम हिसाबै जों नेशनेल फ्लेग बेखौ बिरहोबाय बेजों लोगोसे जोङो गोबां गेलेनाय हाबाफारिबो लादों मेथाइ खननाय मोसानाय फारिलाइबो दं बेनि उनाव जोंहा मोनसे जथुम्माबो जागोन आजा मानिनां हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझाराव जिहेतु गाहाय आलासि थागोन बेखौबो जों बाहायनाय खिथिनायनि मोनसे बेबस्था खालामदों बेखौबो जों नुगोन बाहाय आरो बेजों लोगोसे जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थि सिगाङावहाय जों मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो दिनै बे गोथार साननि जुगेदि जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेबस्थाखौबो जों खालामदों आं आसा खालामगोन बे बिटिसि एकर्ड खुंनायनि जुगेदि जोंनि गेजेराव बिटिसि सायाव जि फोथायनाय आरो खौसेथि बांसिन आरो गोख्रों जाबावगोन जाय बर' फिसाफ्रा बे बड'लेण्ड मुभमेन्टआव आन्दलनाव बाहागो लादोंमोन गोबां जिउ बावनो गोनां जाबाय बिथांखौबो जों गोसोखांदों दिनैनि सानाव बिथांमोननि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै थाथों जों बेखौबो आसा खालामदों बिसेसकरि सेथियावनो जाहैबाय जोंहा हा पट्टा राननाय जोङो दिनै मोनफ्रोमबो जिल्लायावहाय साबा गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनो हा पट्टा जों दिनै रानगोन बे सेथि जागोन नैथियाव जों बुंदोंमोन जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां जोंहा आनएमप्लय इयुथफोर दं बिथांमोननो जों बुंदोंमोन 2 लाख कोटी थाखा होगोन होननानै दिनै बिनिबो जों चेक रानगोन बिनि उनाव जों बुंदोंमोन जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों 15,000 रां होगोन होनना बुंदोंमोन जों बेखौबो दिनै प्रथम आरम्भ खालामगोन बिनि उनाव IBS हिसाबै एकदम गोरिब गुन्द्राफोरनो जोङो 10,000 कोटी होनायनि मोनसे खोथा बुंदोंमोन जों दिनै बेखौबो होगोन बिनि उनाव जोंहा सिनियर सिटिजेन बिथांमोनखौबो जोङो दिनै साबानो होगोन बेनिफ्राय हेन्डिकेपफोरनो बेखौबो जों साबानो होगोन आरो बिदिनो जोंनि बिटिसिनिफ्राय गोबां गुबुन डिपार्टमेन्टनि जुगिदि जोङो रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनायाव सुबिदा जानायनि थाखाय जोङो मुवाफोर जोंहा दङ जों बेफोरखौबो जों दिनै रानगोन आरो ना बेखौथ' जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों बेखौ सावरायदोंमोन जिहेतु बागुरुम्बा दोहौ बे मोसानाया सारा बुहुमावनो सिनायथि जाबाय दा जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबाङा बाहाय बाहागो लादोंमोन दा बिथांमोनखौ मान होनाय हिसाबै जोङो दिनै बे प्रग्राम फारिलाइखौ लादों गांफा आर'नाइ होगोन आरो गांफा मोनसे सार्टिफिकेट जों बिथांमोनखौ होनानै जों बिथांमोनखौबो जों बरायगोन आरो दिनै